APC जिंदाबाद APC जिंदाबाद অভিযুক্ত আৰক্ষী পৰিচালকক শাস্তি দিয়ক दिनै क'क्राझार प्रेस क्लाब आरो क'क्राझार जार्नालिस्ट एस'सिएशना जथायै क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार प्रेस क्लाबनि लांगोनायाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावआव सासे खौरांगिरिखौ आसाम पुलिसनि माखासे जवानफोरा गाग्लोबनाय जाथाया खौरां मुलुगाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे जाथायनि थाखायनो दिनै क'क्राझार प्रेस क्लाबनि लांगोनायाव क'क्राझार प्रेस क्लाब आरो क'क्राझार जार्नालिस्ट एस'सिएशना जथायै जाथायजों लोब्बा थानाय आसाम पुलिसनि जवानफोरनि सायाव सोरखारा एक्शन लानांगौ होननानै खुद्रिसारदों। बिथांमोनहा जाथायजों लोब्बा थानाय आसाम पुलिसनि जवानफोरखौ बिसोरनि बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दैखांदों। लोगोसेनो जाहाथे इयुनाव रावबो खौरांगिरिनि सायाव बेबायदि जाथाय जाबावनो हाया बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखायबो बिथांमोनहा बे हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ खावलायदों। বাসুগাঁৱত আমাৰ সতীৰ্থ সাংবাদিক জয়ন্ত দেৱনাথক অতৰ্কিত এজন আৰক্ষী কনিষ্টবলে যিদৰে নিৰ্মমভাৱে আক্ৰমণ কৰিলে, এই ঘটনাক আমি কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাব তথা আমাৰ বড়োলেণ্ড জাৰ্নালিষ্ট এছ'চিয়েশ্যনৰ কোকৰাঝাৰ সমিতিয়ে আমি তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ আৰু দোষী কনিষ্টবলজনক শীঘ্ৰে কৰায়ত্ব কৰি নিলম্বিত কৰাৰ কাৰণে আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ। যোৱাকালি যিটো সাংবাদিকৰ ওপৰত আক্ৰমণ চলালে এইটো এয়া প্ৰথম ঘটনা নহয়। ইয়াৰ আগতেও বহু নিৰ্যাতিত হৈ আছে আমাৰ সাংবাদিকসকল, কিন্তু চৰকাৰে বিভিন্ন ক্ষেত্ৰত আইন সুৰক্ষা আইন বিভিন্ন ক্ষেত্ৰত বনাইছে, কিন্তু সাংবাদিকৰ ক্ষেত্ৰত ৰাজ্য চৰকাৰে এতিয়ালৈকে কোনো ধৰণৰ তেনেকুৱা সুৰক্ষা আইন তেওঁলোকে বলবৎ কৰা নাই। গতিকে এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে আমি সমগ্ৰ আমাৰ অসমৰ সাংবাদিকসকল যাতে সুৰক্ষিত হয় ইয়াৰ কাৰণে এখন আইন বলবৎ কৰাৰ বাবে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি আহ্বান জনাইছোঁ। আৰু কালি যিটো নিৰ্মম কাণ্ড ৰাজহুৱাভাৱে এজন আৰক্ষী কনিষ্টবলে আৰু সাংবাদিকক যিদৰে প্ৰহাৰ কৰিলে এইটো আমি কেতিয়াও সহ্য নকৰোঁ আৰু উক্ত কনিষ্টবলজনক অতি শীঘ্ৰে নিলম্বিত কৰি গ্ৰেপ্তাৰ কৰি নিলম্বিত কৰিবলৈ আমি শীঘ্ৰে দাবী জনাইছোঁ আৰু এই কাৰ্যসূচী ৰূপায়ণ নকৰালৈকে আমিও আমাৰ প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী আমি চলাই যাম। আমি আজি জিলা উপায়ুক্তৰ জৰিয়তে আমি মুখ্যমন্ত্ৰীলৈ আমি এখন মেমৰেণ্ডাম পঠিয়াম আজি প্ৰেৰণ কৰিম। হয়, আমি ন্যায় বিচাৰিছোঁ। এই ঘটনা সন্দৰ্ভত যিটো উপ আৰক্ষী অধীক্ষক পৰ্যায়ত তদন্ত দিছে জিলা আৰক্ষী অধীক্ষকগৰাকীয়ে, কিন্তু আমি এইটোত আমি সন্তুষ্ট নহয়। ইয়াত এটা নেক তদন্ত কৰাৰ কাৰণে আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ। चिरां जिल्लानि बासुगावआव सासे खौरांगिरिखौ आसाम पुलिसनि जवानफोरा हामला खालामनाय जाथाया खौरां मुलुगनि खौरां सिबियारिफोरनि थाखाय दुखुनांथाव आरो बे जाथायाव जाय पुलिस जवानफोरा लोब्बा दङ बिसोरनि हेंथायै सरकारा गोख्रों राहा लानांगौ आरो खौरांगिरिफोरनि सायाव हामला खालामनाय थासारिखौ जेखि जाया थासारिनिफ्राय बन्द खालामनांगौ। मानोना खौरां सिबियारिफ्रा गोबां समाव गोबां जाथायजों मोगा मोगि जानांगौ जायो। मैया थिग बेबायदिनो सासे खौरांगिरिया इनायै हामला खालामजानायनि थाखाय गाज्रि जखम जानाय जाथाया जों खौरांगिरिफोरखौ दुखु मोनहोदों। बेनि थाखायनो दिनै जों क'क्राझार प्रेस क्लाब आरो बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशना जुथायै क'क्राझार सोहोरनि बे क'क्राझार प्रेस क्लाबनि मावखुलि लांगोनायाव जों खुद्रिसारदों। बे खुद्रिसारनायनि ओंथिया बेनो जे खौरांगिरिफोरखौ समाजनि बाहागोदार हिसाबै साननांगौ आरो खौरांगिरिफोरखौ बायदि रोखोमनि थासारिनि मोगा मोगि जाहोनायनिफ्राय जोंखौ रैखाथि होनायनि थाखाय सरकार आरो समाजा दायथ' लानाया दिनै थाखाय गोनांथार होननानै जों दाबि खालामदों आरो जों गिबि मन्थ्रिखौ खावलायगोन गिबि मन्थ्रिया खौरांगिरि हामलानि सायाव गोख्रों राहा लानांगौ आरो आसाम पुलिसनि जवान जायफ्रा सोमोन्दो दङ बे सोमोन्दो गोनां जवानफोरखौ गोख्रै साख्रिनिफ्राय होख्लायनांगौ बेनो दाबि जोंनि दिनैनि बे खुद्रिसारनायनि गेजेरजों। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन।
फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट बिएड गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दान बान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811